Hello, good evening everyone. जोङो दायो नै बाजाराव थांनो नागिरदों। बिराद मोजां। दासो अखा हादोंमोन। दा हाखांबाय आरो दा। बिराद मोजां। माने स्टुडिअ'आवहाय एसे माखासे मिउजिक गानफोर बानायदोंमोन। दायो जोङो दखानावहाय मा जाहैगौमोनलाय? बाजाराव मा जाहैगौमोन जों? साम'सा ना? साम'सा। जोंना ब्रादारा नै बिथांमोननि एबारहाय माने फिल्म ओंखारगोन मोनसे मा नाममोनलाय फिल्मआ? जिउ सिनस्रिनि जावलिया गान्थि। जिउ सिनस्रिनि जावलिया गान्थि। बिथांमोननि प्रडाक्शननि नामा जाहैबाय जवेन प्रडाक्शन ना मा नाम? जवेन प्रडाक्शन। नोंथांमोना जुदि साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब खालामना दोन जाहाथे जेब्लानाखि हगारो माब्ला हगारगोन अब्ला नोंसिनियावहाय माने हाबहैनाय बायदि आरो थाबैनो नोंथांमोना नुनो हागोन। बिराद मोजां जादों मिउजिकफ्राबो ओरैनो दा माने फार्स्ट टाइमबाबो बिथांमोना बिराद मोजां बानायदों। एकदम गावसिनि माखासे नाजानायजोंहाय दा नाजायोब्ला जों गासैखौबो जों हायो। दा जेन'बा ओरैनो माखासे जोंनि बे बड' फिल्म इन्डास्ट्रिया जेन'बा ओरै डाउन जागासिनो दङ। दायो माने गोजौआव लांनो थाखाय बिथांमोनाबो दा नाजागासिनो दङ जाहाथे जोंनि माखासे बिदिनो बड' इन्डास्ट्रिया जौगायो। दा बेलेग ओरैनो हारिफोरनियाथ' बिराद हाइ जोंनिखौ ओरैनो नायोबाथ' बिराद बेलेग। दा नोंथांमोननियाव बेखायनो ओरैनो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट खालामो जाहाथे बिथांमोना मोजां नोंथांमोननि गेजेरावहाय ओरैनो बड' फिल्मफोर लाबोनो हायो। मोजां एक्टिं बानायनो हायो नोंथांमोननि थुलुंगानायजोंहाय बेखौनो नोंसिनावहाय आसा खालामनो थाबाय। दा नोंथाङा मा बुंनो सानो ओरैनो? आं जेबो बुंनो सानला। ओरैनो नोंसिनि प्रडाक्टनि बागै नै जोंना सासे ब्रादार दंबावो खारबाय नै बियो नै लाजियो खोमा ना माने ब्लग फैफेरनाय जाया नालाय ओरैनो एसे जास्ट लाजिनाय जायो आरो दा सोरबा ओरै लाजियो ब्लग बानायग्राफ्राबो चेनेल खुलिबाबो एकदम सोरबा मोखांफोरखौ ओरैनो देखायनो लाजियो आरो दा आंबो लाजियोमोन आगोलावहाय खिन्थु आं लाजिनायफोरखौ गारनानै दायो एकदम माने बानायथाबनाय जासै आरो दायो जों नै फैबायै माबायावहाय बाजाराव थांनो नागिरदों माखासे जाग्राफोर जों जाहैनो नागिरदों। जोंना बेनो हनै बेक साइडआवहाय दङ बियो मिउजिक सोग्रा ब्रादार खोरोमदाव। नोंथांमोना जुदि फिल्म प्रडाक्शननि माखासे खामानि मावनो दङब्ला बिथांनि माखासे स्टुडिअ लाबोनानै मिउजिकफोरखौ सोफैनो हागोन। स' लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो। बिराद मोजां दिना नै एकदम अखा हानानै माबानाय नालाय दायो जोङो बाजाराव थांनो नागिरदों माखासे बायदिसिना जालाबायहैनायसै आरो ओरैनो सासेस्लाय बरिं मोननायखाय जास्ट ओरैनो बेरायफैनाय जाबाय।